गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर माने आङो दिनै बिजावजालि लाहानि न'आव आलासि जानो थांदोंमोन आरोना। जा गोबाव जाखाबायमोन बिजावजालिखौ नुयिया आरो रानि फिसाखौबो नुयिया जा गोबाव जाखाबायमोन। ओमफ्राय माने आङो दिनैबो थांनायनि सिगाङावहाय लोगोफोरखौ बुंलांनो मोनाखैमोन आरो एसे थुनथुर मुनथुर थांनाय जादोंमोन नालाय। बेनिखायनो आङोहाय लोगोफोरखौ बुंलांनो मोनाखैमोन। ओमफ्राय नै आं बेबायदिनो देलायनानै थांदोंमोन आरो नै बेबायदिनो खानायखौबो बेबायदि हेबनानै थांदोंमोन। ओमफ्रायहाय लोगोफोरखौ आं दै बुंलांनो मोनासै नालाय बिनिखायनो दायो नै मोनायाव बुंफिनलायबाय आङो। आलासिखौथ' जोङो जानानै फैखांबायानोसै, ओमफ्राय फैखांनानै नै दासोहाय लोगोफोरखौ आङो बुंफिनलायबाय आरो दाखालिनि बायदि जाबाय, थुनथुर मुनथुर जाबायना दाखालिनि बायदि जालायबाय आरो आं दाखालिबोथ' आङोहाय लोगोफोरखौ बुंलांस्लाबनो मोनाखैना थुनथुर मुनथुरजोंनो। ओमफ्राय दिनैबो नै थुनथुर मुनथुरजोंनोहाय लोगोफोरखौ बुंलांस्लाबनो मोनासै, ओमफ्राय दायो बुंफिनबाय। ओमफ्राय माने जोङो थांनायाव सोर सोर थांखो, माबोरै थांखो, ओमफ्रायो बिजावजालि लाहानि न'आव सहैनानै जों मा मा जाखो, बेफोरखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना लोगोफोर। दिनै भिडिअआव आंनि बिजावजालिखौ नुसिगोन, ओमफ्राय जोंहानि बिबोनांखौबो नुसिगोन। आं बुंदोंमोन ना जोंहानि बिबोनाङा जा गोजौ गिदिर इदि होननानै बुंदोंमोन ना, दिनै नुसिगोन आरोना लोगोफोर भिडिअआव। आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। ओमफ्राय गरमथारना लोगोफोर बोथोरा। ओमफ्राय नैबे फास्रायाबो बिजावजालिनिसो आङो लालांदोंमोन आरो। जोंना सोलाय सोल' लालायखायोना, बेखायनो आङो लालांदोंमोन आरो। ओमफ्राय आङो दामानि मा जाखोथाय जा मेथाइल' खननो गोसो जागासिनो। मैयाबोथ' आङो दिल का दरिया हिन्दी मेथाइखौ खनदोंमोन ना, ओमफ्राय आरो नै दिनैबो जा मेथाइल' खननो गोसो जागासिनो। गारामाया मेव मेव मोनगासिनो मेथाइ खननो लुगैनाया। दिनैबो मोनसे मेथाइ खनस्रानोसैदां आङो लोगोफोर, जाब्बा जादा मैसो गारामा लानानै दिनैबो माने हिन्दी संखौनो खनलायनोसैदां लोगोफोर, ना मा बुङो? जाबा दाजा ओरैनो इन्टारेस्ट खालामनांगौलै ना लोगोफोर, ओरैनो थास्लायस्लाय इन्टारेस्ट खालामनांगौ। बेफोरबायदि इन्टारेस्ट थाब्लासो मानसिफोरा गोसोफोरा मा होनो खुसि जायो, गोसोफोरा हेपि जायो। बेनिखायनो जेब्लाबो इन्टारेस्ट थानो नांगौ आरोना। ओमफ्राय लोगोफोर आङो मेथाइखौथ' जा खननो गोसो जाखादों, ओमफ्राय खनस्रा मारनोसै आङो। दे अब्लालाय आङो मेथाइखौ खनमारनोसै, हिन्दी सं खननायनोसै। 1 2 3 गो। तुमको भी है खबर, मुझको भी है पता, हो रहा है जुड़ा दोनों का रास्ता, दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। तुम पास आई यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए। बावगारबायदि आङो लोगोफोर जानला मानला खनदों आरो ओरैनो टाइम पास जायो अनजिमाया जानला मानलाबाबो। बर'खौनो मोजां रायलायनो रोङा आरो हिन्दी सं खनदों न' लोगोफोर। जायोहे न' लोगोफोर ओरैनो इन्टारेस्ट लालाय। ओमफ्राय माने दासिमबो माने आंनि रायलायनायखौ सानैसो मानसिया बुंहरबाय थायो आरोना, आब' रायलायनायखौ स्पिड रायलाय, स्पिड रायलायबा माने मोजां खोनायो, नोङो बिराद लेजि रायलायो बिदि होननानै बुंहरबाय थायो आरोना। नोंगौ नोंनायालाय आङो जा लेजि रायलायो, ओमफ्राय आङो स्पिड रायलायनो सानो, ओमफ्राय माने स्पिड रायलायबाबो माने जागुआ जाबाय थायो आरोना। नांथालायलाङो आंना स्पिड रायलायबाथाय, माखौबा बुंनाङि भाषाखौनो बुंफ्लांलायलाङो।
ओमफ्राय माने आङो गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदि रायज्लायदावबाय थाबाय नालाय ओमफ्राय दा जागुआ जायो आरोना आङो स्पिडखौ रायज्लायनो सोलोंगोन नाजागोन सिन्था खालामनाङा लासै आङो ओरैबायदि स्पिड रायज्लायगोन ना ओरैबायदि स्पिड रायज्लायगोन माने मा होनगोन बुजिस्लाबलायै स्पिड रायज्लायगोन आङो नाजालांबाय थागोन लासैनो आङो गासैखौबो नाजालांगोन दाथ' एसे स्पिड जाहांबाय दाना लोगोफोर गोदो गोदायथ' आरो जासिनस्रायामोन आं गोदो गोदाय मा बुंमोन हाय लोगोफोर बिदि होननानै बुङोमोन न' लोगोफोर ओमफ्रायथ' आं दाना बिदि बुंलाना हाय लोगोफोर बिदि होननानै बुङो गोदो गोदाय खोना माने एसे सिगाङाव माने आं फार्स्ट समावथ' माबायदि बुङोमोन हाय लोगोफोर बेबायदि बुङोमोन ना लोगोफोर ओमफ्रायथ' दाना बेबायदि बुंलाना आङो एसे सोलायहांबाय न' हाय लोगोफोर बेबायदि बुंसिगोन माने एसे स्पिड जाहांबाय आरोना माने फार्स्ट टाइमाव लाजिनानैनो जाया ओमफ्राय दानाबा आङो गाहांबाय आरो एसे दंबावो जोबथारसिगोन ओमफ्राय आङो भिडिअ बानायब्लाथाय मबाइलाव नायनाय जा गेलेफ्लांबाय थायो मोजां मोनो आङो जाला माला एक्टिं देखायखायो न' लोगोफोर माने सोरबा नायनो सुखुवादां मासे जोहोलिलै बे हिन्जावा मा एक्टिंल' खालामो बिदि दानि सानोदां न' लोगोफोर आंना जा एक्टिं खालामनो मानो जा मोजां मोनखायो लोगोफोर बेखायनो माने खालामफ्लांबाय थायो आरोना जोहोलि नङा दे आङो बांद्राय एसेल'सो जोहोलि ओमफ्राय रायज्लायहोलां बांहोलां आदानि आथिङा दिंलांलां अनजिनि भिडिअ'आ गोलावनि सायाव गोलाव जाहोलां फैदो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअ'खौ जागायलांदोनि फैदो नायलांदोनि बयबो नै दायो आङो मन्दिर खुलुमबाय बहाबा थांब्ला आङो मन्दिर खुलुमखायोना ओमफ्राय नै थांनो ओंखारबाय गारियाव गाखोहांबाय आइया गाखोग्रोखाबायमोन आरो ओमफ्राय नै आंबो गाखोबाय ओमफ्राय नै जोंहा बिबोनाङा गारि सालायदों ओमफ्राय नै जोङो मोसौनि मुख्रा गाननानै थांदों आं माबा मोसौनि मुख्रा गाननाय बायदिसो मोनसैहे नायलाय खुलिनासो मोजां नुबाय आङो लिपस्टिक लानायफोरखौ नुवा ओमफ्राय नै जों थाङै दाना रौता मोनसिगोन नै जोंनि रौताखौ एसे नायलायदो रौतानिनो मानसि जाबाय नालाय जेरावनो थाङो रौताखौल' नुलांबाय थायो नायसाबदो लोगोफोर जोंनि रौताखौबो एसे ओमफ्राय नै जोङो थांगासिनो दाना जोङो सोर थांदो एसे नायदो आइ थांदो आं थांदो नै ओमफ्राय बियो जोंहा बिबोनांनि लोगो फाखन ओमफ्राय इयो जोंहा बिबोनां ओमफ्राय नै दायो थांगासिनो जोङो एसे गोजानबो नालाय अदालगुरियाव आरो ओमफ्राय नै माबा मोनबाय रेल लामा मोनबाय थांगासिनो जोङो नै एसे गोजान नालाय लामाखौ एसे गोजान देखायनाय जाबाय नैबेयाव बाजार जायो बाजार माने माबा बाजारथ' नङामोन माबा आरो मैगं गोथां मोनो ओमफ्राय नै बेखिनि लामाया जा गाज्रिखा अदालगुरि थांनो होनब्लाथाय आं बेखिनि लामाखौनो जा टेनसन जाखायो जा गाज्रिलै दासो एसे मोजांबाव ओमफ्राय नै जोङो बेयो मा सकमोनथाय बावगारलायलांबायसो आङो ओमफ्राय नै दायो थांगासिनो मोनहैथारसिगोन ओमफ्राय नै गिर्जा मन्दिरा मासे मोजां मालाय गिर्जा मन्दिरफोरा जा मोजां जाखायो ओमफ्राय नै बेखिनि दालांखौ बोरैबा गिथावनाबो मोनो मोजांबो नुयो बोरैबा सिङाव हाबलांलायनाय ना नै इण्डियान आर्मि मोनबाय गलनि दुबाथ' नङा मामोनलाय गलन्दै ना मा होनो गलन्दै बुङो बेखिनि जायगाखौ गलन्दि बे जायगाखौ मोनबाय नै बेयावहाय ट्रेन बेलथायनायनि आगोलाव लुबालु ओमफ्राय नै जोंखौ खनसे नायबावदो मुख्रा गाननानै थांदो जोङो ओमफ्राय नै मोनहैथारसिगोन जोंहा बिजावजालिनि न'आ आरो ससे थांब्लानो मोनसिगोन बैलाय बेनो मोनफैबाय नै गेटआ बेनो ओमफ्राय दाना ओंखारनोसै नै ओंखारबाय नै जोंहानि बिजावजालिनि न' बियो नायदो न'खौबो एसे नै आंबो लाबाय एसे ओमफ्राय नै सैमाया नै बिजावजालिया बेनो जोंहानि बिजावजालिया निजोरा नाम नै ओमफ्राय रानि फिसाया उन्दुसोदोसो मालाय हिमानसि जोंहा रानि फिसानि मुङा
ओमफ्राय नै जोङो दसे ओमफ्राय नै बिसा जोंहानि बिजावजालिनि लाहानि मन्दिर बाथौ मन्दिर जा मोजांखा न' लोगोफोर ओमफ्राय नै जोंहानि बिबोनाङा जा गोजौ गिदिर राबन राबन बायदि गिदिरथार न' रनसाय नाम रनसाय गोरा ओमफ्राय नै रानि फिसाया उथिबाय मालाय बिफाया बामनानै लादों नै जोंहा आयाबो बामबाय रानिखौ रानि मानसि हनै मिनिदों उन्दुना सिखारदानखाय एसेबां मिनियाखै नै आंबो बामनानै एदावबाय थादोंमोन ओमफ्राय एसेबां मिनियाखै आरो ना उन्दुना सिखारदानना नङाब्ला दा गेदे गेदे मिनिखायो आरो किउट ना जोंहा रानि फिसाया लोगोफोर किउट ना नै मिनिहांदोंमोन ओमफ्राय नै आं बेखौ बामनानैनो ओमफ्राय नै जों मा जाखो नायदो फिथा बानायबाय ओमफ्राय नै आंनि बिजावजालि बियो ओमफ्राय बिनि फिसाजो बियो ओमफ्राय बियो बिफा मोजां न' लोगोफोर ओमफ्राय नै दसे फिल्म नायबाय जोङो टाइम पासनो ओमफ्राय आङो नै बानानै दसे गिसिब सिबना होसोबाय गरम जाबायदि ओमफ्राय नै जोंहा बिजावजालिया जोंनो ओंखाम संदोंमोन आरो बेखाय आं बाना लादोंमोन दसे ना एवदों दालि संदों माने रानिखौ एदावबाय थादोंमोन आङो बामनानै एदावगासिनो नायबाय थादो सोर बिलाय नों सोर बियो ओइ नै आबैयाबो नै आबैयाबो बाजादो आबै बाजादो ओमफ्राय नै न'खौनो एसे साफायबावबाय आङो माने बिस्रानि माने जोंहा बिजावजालिनि बिमा बिफाया हाबा जानो थांदोंमोन फंबायाबो हाबा जानो थांदोंमोन रावबो गैयामोन ओमफ्राय नै मालाय फुलखौ मोजां मोजां साजायना दोनसोदों जोंहा बिजावजालियाल' हारसिं दंमोन आरो ओमफ्राय नै रानि फिसाजों आङो दसे टाइम पास खालामबाय नै ओमफ्राय जों मा जाखो नायदो नैबे मोननैबो दाउ ओमफ्राय दालि ओमफ्राय बै प्लेटनिया ना ओमफ्राय पटल फ्राय नै आइदो आंदो जाबाय आरो बिजावजालिया जों खुरना होबाय ओमफ्राय नै जोङो ओंखाम जाखांनानै न'आव फैफिनलायबाय ओंखामखौ जोङो आइजों आंजोंल' जानाय जाबाय माने जोंहा बिबोनां आरो बिबोनांनि लोगोआ हाबासो जानो थांदोंमोन ना हाबा नङा कास जानो थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसोरो बेयावनो जाहैबाय ओमफ्राय जों सानैया बेयाव जाबाय बिजावजालि लाहानाव ओमफ्राय जाखांनानै जमा फैफिनबाय आरो ओमफ्राय गारियाव जोंहा बिबोनाङा जा मोजां गित दामदोंमोन ओमफ्राय आङो गितखौ दाननानै होबाय कपिराइट जागोन साननानै कपिराइट जाबा आंनाव बेलेन्स हाबनाय नङाना बिनिखायनो दानना होबाय जोहोलि भिडिअखौ नायबायना लोगोफोर नै आङो बेयावसो जनानै बुंबाय थादों माने आङो मा होनगोन भिडिअ बानायनायफोराव रायज्लायनो मोनासै नालाय रायज्लायनायखौबो कभार रायज्लायनानै होनाय जाबाय माने मिलायासै आरोना बेखायनो आङो कभार रायज्लायनानै होनाय जाबाय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय